हानो आंखौ मोजां मोना बुंबानो जायोमोन ना मोनसे खोथा फंसे खोथा बुंबानो जायोमोन ना नोङो आं नोंखौ मोजां मोनला आं बेलेगखौ लानोसै मानो सिरि सिरि हाबा जाबायनाय बेलाय So please आंनि पस्ट होनाय बा आंनि बागै भिडिअ होनायखौ बन्द खालामथ'दो अननानैहाय आंहा मोजां मोननाय दंमोन क'क्राझारनि बे नंगौ मोजां मोननाय दंमोन औ दा जायजों दं बेजोंनो थागोन मोजाङैनो थानो नाजागोन आं हथात बेबायदि जागोनखौ आंबो सानाखैमोन जेनेबा खाफालानो बिदिनोमोन खोमा ओंखायनो बेखौनो एक्सेप्ट खालामनानै थासिगोन मबाइल सबाइल लालालै आं दानसै सिम लाला आं सिफायजोबसै मबाइलखौबो आं गोदाव सोराव जानाङा बे सासे सिख्लानि थाखायनो जानला मेनला खोथा बुंनो नों गोदाव सोराव जागोन नामा बुंलाय मबाइल सबाइल लालालै आं दानसै सिम लाला आं सिफायजोबसै मबाइलखौबो आं गोदाव सोराव जानाङा बे सासे सिख्लानि थाखायनो जानला मेनला खोथा बुंनो नों गोदाव सोराव जागोन नामा बुंलाय पाब्लिक खालामजाया मोजां मोननाया जाम्बि बादि हानो आंखौ मोजां मोना बुंबानो जायोमोन ना मोनसे खोथा फंसे खोथा बुंबानो जायोमोन ना नोङो आं नोंखौ मोजां मोनला आं बेलेगखौ लानोसै मानो सिरि सिरि हाबा जाबायनाय बेलाय दा आं रागा जोंबा दाबो आं लोगोफोरखौ लानानै नोंखौ लायफिनगोन आं मिथिबायना नोंखौ दाबो लायफिनगोन आङो रागा जोंबा लोगोफोरखौ लेंनानै दानो लायफिनगोन आं मिथिबाय मोजां मोनदोंमोन नैबे बिथाङा मोजां मोनदोंमोन नोंखौ सानसे समाव नुगोन बेसेबां मोजां रायजो जायो संसार जायो नोङो नुगोन एप्रिल फुल नुगोन एप्रिल फुल गाइस बयखौबो दिनैनि दिनाव एप्रिल फुलसो खालामहरगो जाखांबाय आंहा माबाजोंहाय सोरजों थो आदै मा होनो बेखौ बेबो गोदानसोब्रा स्टेप सोर आदै फैफादों ओमफ्राय इमारजेन्सि खोथा गैया खबर गैया दबर गैया आङो बुस्थुआ क'क्राझार होनलांनायखौसो हा क'क्राझाराव फसन जाबाय होनलांनायासो जाब्रबलायबाय नामा फैब्रबलायबाय ओइ अबेखिनियाव उल्लू बनाया अप्रैल फुल हो गया